नै जोंना बाजैया खेरेट देखायनो नागिरदों दे खेरेट देखायलाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे मोनसे गोदान ब्लगाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय बिनिफ्राय दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्ट जागोन मानो होनब्ला आङो बाजैमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि आलु बुरनायाव थांनो नागिरदों लोगोफोर आं दा भिडिअखौ न'निफ्रायनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर नोंथांमोनहा नायलांबाय थादो बिनिफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो लोगोफोर थौदो बिनिफ्राय लोगोफोर आंना जेरावखि थाङा बे साइकेलानो होनबा लोगोफोर बाइकबो गैया माबो गैया दा नै नायलांबाय थादो नोंथांमोना ओरै थांगासिनो दं आङो नायलांबाय थादो लोगोफोर बिनिफ्राय लोगोफोर आं दा सौफैबाय बाजैमोन आलु बुरनायाव ओमफ्राय माने जायगाखौनो नागिरबाबो मोनबावा आङो दासो मोनफैबाय नै आलु लागाव साफा खालामगासिनो दं ओरैथिं बुरगासिनो दङ दा नोंथांमोन देखायलांबाय थानोसै आङो आयौ आलुआ जा बुरजाखा नै लोगोफोर नायद' नै ओमफ्राय साफा खालामगासिनो दङ अबेबा अबेबा एम्फौ जाख्लबनाय थायोना बाजै ओमफ्राय लाल साहाजों एवजानोसै ओमफ्राय खाजिबो जानो होनदों बाजैया आलु खाजि आदसा दे बिनिफ्राय औ ओरैथिं नै बुरगासिनो दङ माथो हाहांबायानो गैखाला दा र' मानसिफोरखौ एसे खाथियाव खहे खहा खेबलानानै देखायोना दा नै बाजैमोनहा बुरगासिनो दङ माने बोलो होनानै आलुआबो माथो एसे मोजाङानो आदसा दे बरिया 25,000 मोननायजों गायदोंनो बाजैमोनहा महनसे फानखांबाय ओमफ्राय साथाम मेम्बारा सासे आराय फाल्ला सानै 2 फाल्ला बायदों आरो ओमफ्राय दा दिनै बेसेबां जायो 30 केजि 2 फाल्ला 3 फाल्ला लाबावगोन आरो दिनै फानहरगोन आरो ना बाजै ओमफ्राय बेखौ माबाखांनानै आरो बिदिनो भिन्दि मैथा होनसैलाय बावहाय औ दा सोर 25,000 मोननायजों सेल्फ हेल्प ग्रुपना मा गायदों नोंथांमोनहा खोन्थाहरबानो जाबाय दा बाजैमोनहा नै आलु गायनायजों खामायफिनबाय जोगोनारबो दंजोबो एसे गायलाजोबदों ओमफ्राय मैथा बांगाल मैथा गोजा फोनसै बेहाय औ दा बाजैमोनहा आलु बायदिसिना गायदों जाबाय मटरबो दङ बिनिफ्राय माखासेफ्रा दस्रा सेल्फ हेल्प ग्रुपना दस्रा जायगाना माबायदि गायदों मा गायदों ना अमा फार्म बानायदों ना बोरमा फार्म बानायदों एसे खोन्थाहरदो कमेन्टआव ओमफ्राय ओरै नै आब'बो दं गासिबो जोंहा नै गासिबो हाला मटर फान्थाव आलु जोगोनार दंजोबो गासिबो हाबावसिगोनसो आयंआबो बुरनाया होगासिनो दंथारो सिखा फिसाजोंसो बावबायना आसुर गोलाव लाबा हाबजोबो बिनिफ्राय लोगोफोर जायगाया नै लङा जिङावसोबा बरियानो फोथाराव बिनिफ्राय बाजैमोन ओमफ्राय मा जानो नागिरखो आलु बुरनायनि लाल साहाजों आलु खाजि जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय बाजै बे बेसे बुरजा औ आधा बिगा गायाखै आरो गायजेननाय नालाय आधा बिगा ओरैनो गायनाय उनावहाय माबावनोसै एसे फुवारबावनोसै गायबावनाय जायोबा एबार नेक्स्टआव मा गायगोन एबार बुखांनानै भिन्दि मैथा बिदिनो थाइबें होलाबावनोसै जायो बरिया जायो औ आबादानो मोजां जानोबो हाबाय गावबागाव ओमफ्राय बेनाव फाननोबो हाबाय आरो औ आलुआ मोजाङानो थांदों जोंना न'ना गेसाव गोजाजोबसो थेफा खामानि गैया दा बाजैमोनना बरिया थांदों ओमफ्राय ओरैथिं नै आलुआबो थैजोबबावाखैसोमोन एसे दंबावो ओमफ्राय ओरैनो आयं ना आबै जाखो आयंआ नै बेबो बुरगासिनो दङ सोरबा आलुखौनो बुरनो रोंबावासो दांलै होनबा आलुआथ' नुबाय नोंथांमोना नै बुरजाथार बेखौ फानगोन ना मागोन बाजै फानो आनैखौ बाजै जायो नैबेखौ आब'सो जायोलै ना आनै ओमफ्राय नैबे बिनानाव जाहैबाय बिनानाव नङा आंखौ बिथैसो जायो बियो बिफाखौसो बिथै जायो आलुआथ' साफायानो एसे नै खाजि जानो नागिरदों नै मारै खाजि जायो बेबा मा लगायो बैग्रिखौ मारै माबायो बिदिनो लागायगोन खोमा लोगोफोर आं बाजैखौ माने ब्लग भिडिअ खालामनो एसे फोरोंनि
दे ओरै हमहर ओरैहाय ओरै हमदो ओमफ्राय ओरै नोंनिसो लादोब्रा ओरैहाय औ जाबाय होथेबाय ओरै लाबाव औ दा लोगोफोर ब्लग भिडिअ बानायबा बिदि लानांगौ जाहैबाय आं बांसिन फन केमेराजों खालामा माने उल्थासो बानायो आंना वाइड एंगोलबो गैया दा नोंथांमोनहा माने ब्लग भिडिअ बानायनोबा माबायदि खालामो नोंथांमोनहा सोरबा सोरबा मिथिया जानो हागौ बिदिनो मानसिफोरजों थानायावहाय माबायदि रायलायो बिनिफ्राय बहाबा थांबा बाजारफ्राव थाङोब्ला माबायदि रायलायो बिराद बुरजा मानसि होंगो दोंगोआवहाय नों मारै भिडिअ बानायगोन उफाय गैया नोङो ब्लग भिडिअ बानायनोबा लाजिनानै जेबो लाब गैया दा आंबो सिगां बाजैमोनखौनो बिराद लाजियोमोन भिडिअखौनो रायलायनो मा होनगोन मा मागोन जायोमोन दा एसे एक्सपिरियेन्स मोनबाय जेबो मोनला दा नोंथांमोनहाबो बिदिनो सोरबा बिमा बिफाजों सोरबा बिदाजों सोरबा दस्रा न' खाथिनि मानसिफोरजों बिदिनो लानानै रायलायदावबानो बुंदावबानो हालाङो जाहैबाय औ नोंखागौना लासैसो माबालाङो दा नै जोंना बाजैया खेरेट देखायनो नागिरदों दे खेरेट देखायलाय स्नेक किक लोगोफोर मालाबानो बाल्थिंसे जाबावो नै दसे बुरनायावनो आलि मोनसेयानो थांबावाखै बेदरा गोगोम थांखादों माने बे दैजिंबो जाबायना बरिया दैबानानि हासार खालामनाय बिनिफ्राय लोगोफोर सोरबा बे पसिस हाजारल' थाखाजों मा खालामनो सानो ना बिदि एफा एसेल' थाखाजों मा खालामनो सानो बिदिनो बेबोथ' बारा माबा बाजेट थाङाना जेनेबा हालौनाय बिनिफ्राय आलु बायनाय बिदिल'सो ओमफ्राय बिदिनो मुलि बायनाय बारा थाङा बेवहायबो लोगोफोर नोंथांमोना माने 25,000 थाखाखौ मा खालामनो साननानै बिदिनो गिदिर माबा माबि सानोना बिजनेस खालामनो हाया जिखुनु जाया बिदि मैगं थाइगं आबाद मावनायजोंबो नोङो एफा एनै जानो हायो खामायनो हायो दा बिसिनानो बाजैमोना थिग जादों सिख्ला सासेबो गैया दहाय सिख्ला सासे नुदोंमोन ना बियो बिमानि बदलसोनो लोगोफोर सिख्लाफोर सेल्फ हेल्प ग्रुपनाबो बिदिनो खामानि मावनानै खामायदो लोगोफोर हौवाफोरनि थाखायथ' गैखाया गभर्नमेन्टआ जेबो होआ हौवाफोरनि थाखाय हिनजावफोरनोल' होयो ना बाजैमोन आदसा नांगोलजों बुरनायावबो जायो बेजोंनो रावबोथ' हौवाफोर गैखाया हौवाफोर फैनानै बुरफैयाखै बिनिफ्राय लोगोफोर नोंसिना सेल्फ हेल्प ग्रुपनि नामा मा नाममोनलाय लोखि ग्रुप ना लाखि ग्रुप रा लोखि ग्रुप आदसा बिनिफ्राय नै जोंहा आलु बायग्राफोरबो जायगायावनो दंफैखायो नै बासिगासिनो दङ गेसावसोनो हनै आलुआनो ओरैथिं नै सानै साथामसो फैहांबाय आलु बासिग्राफ्रा बायग्राफ्रा ओमफ्राय नै बिस्रा नै मोजांखौ बासिग्रोदों जाहैबाय बाजैमोनहा लांनो रानगोन नामा बाजैमोन 30 केजि बा मुथा मुथि गावजों गावनो बायलायनाय जाहैबाय बाजैमोनना आलुआबो गाज्रिद्राय नङा मोजाङानो गिदिर जोंनाथ' एकदम थेफा माइरि गिदिर ओरैनो बायनानै जास्लायस्लायनो होनबा गावबागाव गायनानै स्लिमथार नै बेनिफ्राय माने मटराबो बिराद गोजौ जाबाय बारा गैया मटरा बिबार बारहांबाय नै फिथाइ थायथ' बावाखै गदाय खोमा ओमफ्राय हरैथिं फान्थाव दंबावो मा रायलायनानै मा मिनिलायखो जाखो बेसेबां लानो नागिरखो नै बायग्राफ्रा 8 फारला आदसा बाजेना 30 केजि बेना बांसिन ए 6 फारला फारलानै बाजैमोन आलु फाननायजों मा खालामनो सानखो खालमासिफोर बे फैसा थाबाय थायो नामा आलु फाननाया बैसागाव जायो औ सासेया लाजिनानै जालाबाय खेबखोमा जानो गिनानै खेबखोमाथारबाय लां खाथियाव हौनै सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ नै बा थांना फैगौ बिसोर आलु खाजि लाना फैबाय नामा ए सेर आइफन लाग्राफोर नामा नै आब'मोन आनैमोन आइफन दं होनलाय नोंसिनाव आइफन लाग्रासो होनलाय नोंसोर आइफना लाबोदो मामा भिडिअ खालामसै आइफन लाबोदो सेरसे लाबोदों नै सासेया सेर सासेया फाथर अन्थाइ आलु सुग्रा
आलु बायग्राफ्रा नै आबो मम्मी बिनो दिनै सासे दोंग्राथ' लाजियो जोंना लिडारा आसोला ओरैनो हरलाय दारागावआवसो थांबावसै नामा आलु फाननानै दारागाव हाजोआव दारागाव हाजोआव सिनि सिनि होलायसो लालायनो ओरै होलायसो लायो जिबौ डेन्स होनबा नागिरदेन्स मोजां नागिरबायलै माबायाव सैथ्र मासाव माबायाव दांदुफुर हाजोआव आखोबा नागिरदेन्स मोसानोसै बाजो दा नै लोगोफोर माने फारलाजों सुबाय फानहरसिगोन जाहैबाय फारलाजों सुनानै बाजिजों हायालै बोलो गोराखा जोंना फुरा मोसाग्राया सोरबा हाया जायो स्नेक डेन्स मोसाग्राया हाया जायो होनबा फारलासो थांबा एबार बेजों फारला नै खय फारला लानो नागिरदों आबो मुङै हा 8 फारला लानो नागिरबाय नै आइफन लाग्रा आनैया माने लेट फैनानै आलु गेसावखौसो बासिना फैबाय नै सासेया आइफन लाग्रा गेसावखौ दोनजोबबाय नङा माथोफ्रा बुथुरहट बै खिथ'ना नोंना मोजांखौ बासिथारबाय हनै बे बाजैया आलु खाजिया दाबो जाया ओइ आब' आलु खाजिया जागोन ना जायाखै थालिर लायसो हाबावबाय नै 2 घन्टा जालायलांबाय दाबो लाबा माबार आलु खाजि एवग्रा बिदि जायो रिपर्टार फैनायाव रिपर्टारा जालायलांला फैनाया औ दासो लाबोगौनो आलु खाजिखौ लाबोद' लेट खालामबाय नोङो आलु खाजि लाबोद' जानो लुबैथारबाय दा रायजोफोर नै बायसे मोजांखौ लाजोब्बाय गावस्रा गेसावखौ दोनबानियाव रेजेक्ट मालखौ दोनजोब्बाय रेजेक्ट गोजाजोबसै गासिबो एम्फौ जाजोबनाय रिपर्टारा नै नेगासिनो दं थासो लाबोबाय बियो देलाय बोला नायलाय माबायदि जाखो खनजानोसै नामा दा रायजोफोर आलु बुरनायनि पार्टिया नै जोंहा लाल गोजाजों नै आलु एवनायजों दाबो हनै हायाखैनो जौ गोजाबा बरिया जागौमोन ने आलु लांफैग्रा हाफां ओरै रावलाय खय फारला जाखो 5 मन 6-7 मना जाबाय बिनो बिसोर सानदों होमबालाय नै 7 मनजों 8 फारलाजों बेसेबां जायो 7 into 8 बेसेबां जायो गायनाया महनसे ना होमबालाय महनसेयाथ' महनसेल'खा बिनिफ्राय बुंनांला नोङो 7 मन ना 7 मन होनबा 6 फारलायानो 6 मनानो बांसिन बिनिफ्राय 1 फारलायावहाय माने 100 थाखानि हरदों जाहैबाय सानदो होमबा 100जों माबाजों जेनेबा नोङो फैसायावहाय माने बेसेबां 1 मनावहाय 8 फारला थायो नालाय नोङो 7 मनावहाय बेसेबां फारला जायो 800 थाखा मन बेफोर मिरामिसो आलु खाजि बियार नामा बियार नङालै बे लाल गोजासो मोनथिया लोगोफोर आदसा दे जानानै थांसै ब्लडनो मोदोमनाया गोथाव मोदोमथारबाय आलुआ माबायदि गोथाव नायनि ने दा नै रिपर्टारा साहा लोंसै खाजिखौ मोनसे लानोसै हा हाबालै आलुआबा गोदै ना गोखा ना गोखै जाखो अन्थाइ बाजाब होलायबावनाय नामा आदसा आलुआ गोथाव अन्थाइ बाजाब थावबाय जोंनाबो इउटुबारा नोंसोरबो इउटुबार दं बा आब'
ओमफ्राय दा लोगोफोर आलु खाजि जाखांबाय साहा लोंखांबाय नै बाजैमोनहा आलु सुगासिनो दं माखासे फाननो नागिरदों बेनिफ्राय औ नै बाजै खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय मा होनो साबस्क्राइब ना मा होनो खामा होजोबदो आरो साबस्क्राइब एन्ड शेयार रायलायनो रोंनायासो रायलायनो रोंलाङा रायलायनो रोंलायलाङा इंलिस रोङा बाजैमोना मा खालामनांगौ नायबा बिदि खालामना होदो आरो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो खालामदो गासिबो फ्रि गोजाजोब गावसिना होजोब गावसिनानै होजोबदो दा नैबे बाजैमोनहा जाहैबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि 25,000 रां मोननायजों आलु गायदों जाहैबाय बेनो जाहैबाय आलुआ मोजाङानो जादों मथा मथि 7 फारला 50,000 मोनबावबाय बा नेक्स्ट मा मावो बाजैमोननि आखायाव थाबाय नेक्स्टआवहाय माने आं देखायबावगोन बाजैमोनहा माबाफोर खामानि मावबावोबा माबाफोर गायबावोबा दा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो मिथिबाय लोगोफोर दा नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नैबे बाजै गावदां होननाय बायदि खालामलांबानो जाबाय गासिबो दंखाजोबो लिरनाय दंखाजोबो दा नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंबा खालामलांलाजोबदो शेयार खालामदो रानगासिनो सेरनै खरि 11 जना आरो सोरनोबा आलु नांगौ नामा कमेन्ट खालामहरना बाजै सोरनोबा आलु नांगौबा नै बाव आदामोन दंबावोमोन फानखांजोबनानै सार फारला थांनानै आरो बेयाव आदामोन दंबावो दे जाबाय कमेन्ट खालामहरदो लोगोफोर दा साबस्क्राइब खालामना गालांदो गोदानबा आंनि ब्लग भिडिअखौ नायबाय थानो थाखाय दा थेंक इउ फर वाचिं जय बर' हारिनि जय